थाना सोनाबनिफ्राय ओंखारथों दाउब'आ सोमलांथों नाथाय जों हारिखौ सिबिनो माब्लाबाबो बावनो मोननाय नङा। जय बर' हारिनि नोंसोर बायदि फोथाय खेबस'नि थाखायनो बे बर'नि बिर जोहोलावफ्रा गाव गावनि जिउखौ फोजोबना लानो गोनां जादों। हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांनियाव थाबैनो सौहैयो लोगोफोर। स' दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोना एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ टाइटेल बा थाम्बनेइल नायनानै। दिनै आं मोनसे बर'नि आबुं सावथुननि सायाव आपडेट लानानै फैदों लोगोफोर। नोंथांमोना भिडिअनि फुल डिटेल्स मिन्थिनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालाङोब्ला नोंथांमोना गिबियावनो निमाहा होग्रोना लाबानो जाबाय लोगोफोर। जांख्रिथायनि तैस्वम आबुं सावथुनखौ बर'नि मुंदांखा डाइरेक्टर बिथां पंकज लाहारी आरो आरडि मशन पिक्चार्स बेनारजों दिहुनजानाय बर'नि आबुं सावथुन। बे बर'नि आबुं सावथुननि टाइटेलानो जाहैबाय जांख्रिथायनि तैस्वम। स' नोंथांमोना बे आबुं सावथुननि ट्रेलारखौ जुदि दासिम नायाखै अब्ला आरडि मशन पिक्चार्स बेनाराव नायहैनो हागोन लोगोफोर। आपल'ड होनानै दोननाय जाबाय। बे जांख्रिथायनि तैस्वम आबुं सावथुनाव नोंथांमोना बर'फोरनि गोबां मुंदांखा एक्टर्सफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर। बेयो आबुं बर' सावथुनाव गुबैयै फावखौ खालामदों लिंसार, सुकबीर कार्जी, पूजा, मनालिसा आरो बे आबुं सावथुनाव गुबैयै फावखौ खालामबावदों रुबुल, मिनसाल, सिमान्ता, कंचना ददेरे आरो गोबां फावगिरिफोरनि फाव खालामनायखौ बे आबुं सावथुनाव नुनो मोनगोन लोगोफोर। प्रडिउस बाय आरडि मशन कम्पानि। बे आबुं सावथुननि सिंगारफोरानो जादों सोमखोर, इलिसा, बिग्राय, आशा, मिजिं। एडिटर एन्ड कालारिस्ट अरुप गयारी। एक्सन एन्ड डाइरेक्सनखौ खालामदों केन्नि बसुमतारी। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय।